पुराना गामियाव रेभिनिउ भिलेजावबो न'खर दं, रायजो जादों, हा हु बारि बागान ग्रोम ग्रोम दं। बेबायदि थासेयावबो दिनै माबा खारनाव गोदान गोदान हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै रायजो जानो लानाय बा हाखौ आवग्रिनो लानाय बे आखुथायखौ जों नुनो मोनदों। आरो बिनि गेजेराव गुबुन फारसेथिं जोङो नुनो मोनदों जे खायसे खायसे बेफोरबायदि सुबुंनि गेजेराव माने जि जायगायाव बिथांमोना रायजो जादोंमोन सिगाङाव, बे जायगायाव गोबां खारनाव दिनैहाय हा हु गैजायै जादों, न' बां गैजायै जादों, गोबां आंखालाव बिथांमोना गोग्लैनानै दङ। नेचारेल केलामिटिसजों माने भुगिनांनाय, दै खुरखाजानाय, न' बां खुरखाजानाय, बेबायदि सुबुंफ्राबो दिनैहाय बे इभिक्सन जानायाव जोङो नुनो मोनदों डाटा बेसिसै। दा बिनिखायनो बिनि सायाव जोङो नोजोर होनानै चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बेखौनो जों आपिल खालामनो लुबैदों, जायफोर बिथांमोना गागि भाबै न'खर संसार बारि बागान ग्रोम ग्रोम रेभिनिउ भिलेज दं, गामि दं, दा बेबायदि सुबुंफोरा बेबायदि सिन्ताधाराजों हाग्राबारिखौ बेंनानै लाहैफिननाय, सिफायफिननाय बिदि आखुनिफ्राय जोङो गोबां सिन्ता खालामनो थाखाय बिथांमोनखौ जों खावलायदों। आरो दिनै बेबायदि इभिक्सन खालामनाय जि सरकारनि फारसेनिफ्राय बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोनखौबो जोङो आपिल खालामगोन जेनेरेल भाबै, दिनै इभिक्टेड जानाय सुबुंफोर बा फेमिलिफोर बिथांमोनखौ नायनानै जायफोर सुबुंफोरनि फारसे सरकारा जिबायदि मोनसे मेजारमेन्ट बा बेबस्था लानांगौ दं, बिथांमोननि अबस्थाखौ थासारिखौ सिन्ताधारा खालामलायनानै बिनि सायाव मोनसे मोजां बेबस्था लानानै जेंनानि सायाव मोनसे समाधान बा जि मोनसे नायबिजिरनाय बेखौ सरकारा मोजाङै नोजोर होगोन, जों बेखौ खावलायबाय। जाहाथे बेबायदि मोनसे समस्यानि गेजेरजों जोंनि बर' सुबुंफोरनि इयुन जिउ न'खरा खुनु मोनसे आलाय आथानि जाया, खुनु मोनसे गोदाव सोराव जाया, जों बेखौ गभर्नमेन्ट साइडखौ बा डिपार्टमेन्टखौ जोङो एबसुनिफ्राय खावलायदों। बे जोंनि खावलायनाय। आरो बेनि उनावहाय दिनैहाय जोङो बेखौनो मोनदांदों जे हाग्रा ओनसोलाव जे जोंनि मानसिफ्रा, जोंनि मानसि माने बाहाय गासै जोंनि सुबुं माहारिफ्रा दिनैहाय जिबायदि मोनसे मेन्टेलिटिजों हाग्रा फारसे साननायखौ लांबाय थादों, बेनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों मावखुलियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय जे रुनिकाटा रिजार्भ फरेस्टनि सिङाव मोननैसो गामि जि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय इभिक्सन खालामनाय हाबाफारिया मैया 30 तारिख जानुवारि खालि जानानै थांदों। आरो बे थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजानि सिगाङाव खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ जोङो फोरमायथिनो गोनां जादों। आरो बेखौनो मोनदांनानै दिनै जों बड'लेण्ड बुब्लि जि मोनसे रादाब, बेनि गेजेरजों जों फोरमायनो आखायाव लादों। जाथायखौ खोनानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जाथायनि सायाव जोङो बिजिरनाय जादों। आरो बेवहाय जोंनि मावथिफोर जोङो लगे लगे बिथं भाबै खौरां लानाय जादों, बाहाय बोरैहाय जामारदों जाथाया बेनि सायाव। आरो खौरां लानानै जों दिनै धैर्य सहकारे जोङो माखासे बाथ्राखौ जोङो बुंनो सिगांदों। दा बेवहाय जोङो नुनाय बायदिब्ला मोननै गामि, थोंजोङै गलगथा होननाय गामि आरो मोनसे खल'बारि होननाय गामि, बेवहाय इभिक्सननि हाबाफारिया जादों। आरोबाव जोङो धैर्य मथे जोंनाव रोखाया बेनो जादों जे गलगथा होननाय गामियाव गासै 32टा न'खर दङ। आरो बे गामियाव 131 जन 131 सा सुबुंफोर जों मोननाय जादों। आरो गुबुन मोनसे गामिया जादों नं 2 खल'बारि,
बेवहाय गासै न'खर हिसाबै 54 न'खर जों मोनदों आरो बेवहाय गासै सुबुंनि अनजिमाखौ 280 जों मोननो हादों। मोननै गामिजों गासै सुबुंनि अनजिमाया 411 जों मोननो हादों। दा बेवहाय इभिक्सना माबोरै जालायखो बिसिम जों नायबिजिरनानै नुबाय जे जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव इन्ड'-भुटान बर्डार, बे बर्डारनि गाहाय खोला साइडआव जोंहा रिजार्भ फरेस्टआ गोदोनिफ्राय ग्रोम दंबोबाय थायो आरो दिनैसिमबो गोबाङै दङ। नाथाय जोङो समजों लोगोसे दिनै जों नुनो मोनबाय जे गोबां फरेस्ट जे रिजार्भ ओनसोल बियो गोबां मानसिफ्रानो गोबां खारनाव गोबां समाव माने हाबसननाय बा हाग्राखौ सिफायनानै रायजो जानो लानाय बे थासारिखौ जों नुनो मोनदों। बेबायदि मोनसे मानसिफोरनि सिन्था धाराजों दिनै जोंनि ओनसोलावल' नङा, गुबुन दाब दाब ओनसोलफोरावबो जोंनि जि रिजार्भ फरेस्टनि जि थासारि बा एरियाफ्रा दिनैहाय गोबां खारनाव दिनै जामलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि थाखाय जोंनाव जि अरनबारि, हाग्रामा ओनसोल, बिफां-लाइफां, जिब-जुनार आरो मिथिंगानि जि मोनसे इक' बेलेन्स बियो दिनैहाय जेंना महरै सुबुं माहारिजों दिनै मोगा-मोगि जानायखौ जोङो नुनो मोनबाय। दा बेनिखायनो दिनै बे समाव चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों मैयानि जाथायखौ लानानै, जि जायगायाव दरनै गामि इभिक्सना अलरेडि जाबाय आरो जों खोनानाय बायदिब्ला बेवहाय बेजों लोगोसे साखाथि फाखाथि गोबां जायगायाव हाग्राबारिखौ सिफायनानै गोबां सुबुंफोरा माने रायजो जानो लानाय, न'खर फाथिनाय बेखौ जों खोनानो मोनदों। दा बेनिखायनो जोङो एबसुनिफ्राय बेखौनो जों खावलायगोन, जोङो जेनेरेल मोनसे आपिल खालामनो दिनै जोङो लुबैदों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों, जे जाय सुबुंफोरा दिनैहाय हाग्रा ओनसोलखौ खुनु नियम निथि गैयालासिनो, खुनु मोजां मोनसे सिन्थाधारा खालामालासिनो जे जेरै गोसो एरै हाबसनहैनाय, हाग्रा एरियाखौ सिफायनानै माने लानाय